थ' लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेलखौ नायनानै दिनैनि भिडिअ'आ मानि सायाव जागोन। दिनै बरबरियाव थांदोंमोन आरोना एसे बेरायग्लांनो। स' बेहायनो पुजासालिखौ नायनानै फैबाय। ओमफ्राय भितोराव दा बायदिसिना साफा सुफा खालामबाय थादों। ओमफ्राय मेन गेट खिनिखौ ओरैबायदि साफा बानायदों आरोना। दा बेखौनो आं नोंथांमोननो एसे खोन्थिनो होननानै सानदों आरो। दा एसे भिडिअ शुट लादो, बारा लायाखै, एसे गुसुं लादो। ओमफ्राय फट'बो नायनो हागोन। स' एबारनि गेटखौ मोजांसिन बानायदों आरोना आगोलनिसाय बिराद साफा जाहैगोन बायदि मोनदों आरो। थ' दा कालार फोनहांबाय थादों, ओमफ्राय बानायबायबो थादों। एसे बानायहांदों आरो कमप्लिट जायाखै। स' ओरैनो बेरायनानै फैबाय, सिङाव हाबनानैबो फैबाय। ओमफ्राय गेटखौ कमप्लिटलि औवाजों बानायनाय जादों आरो। बिजलि औवा फिसा फिसा ओरै खाना होयै माने ओरै गोजौ मन्दिर टाइपबो बानायदों, ओरै गां टाइपबो बानायदों। दा नोंथांमोना नुसिगोन दिनै। ओमफ्राय माने बेलेग तक्ता सकता ओरै होआखै आरो, बेलेग लहा सहा ओरै बाहायाखै। जेनेबा गाजाल बाहायदों, खिन्थु एकदम कमप्लिटलि औवानि आरो। औवा फिसाजोंनो बानायदों, गोजौआव औवा फिसा, ओमफ्राय जेनेबा गेजेरखिनियाव ओरैहाय फ्रेमखौथ' होखानांसिगोन औवा गिदिरखौ। स' बेलेग इउनिक टाइपनि नुदों आरोना। आङो माने जोबोर माने साफा नुदों आरो आंनि नोजोराव। स' दे नोंथांमोना थांबाथ' नुखासिगोन आरो बेखौबो भिडिअ'बो दा बायबाबोथ' नुसिगोन। कमप्लिट जायाखैब्लाबो एसेब्लाबोथ' नुसिगोन। ओमफ्राय कमप्लिट जाबाथ' आरो नोंथांमोना जाय माने फुजायाव थांगोन बेथ' नुखासिगोन। आरो लाइटिं बागेरा होयोबाथ' आरो टटेलि बरिया बिउटिफुल। आरो भितोरावबो मायबा मायबि बानायबावसोदों आरोना। दिनै थांनायावबो गामिनि जोबोर माखासे मानसि दंमोन। स' फैदो लोगोफोर, जेसां माने खाथि खालानि दङ बरबरियाव। स' नायदो लोगोफोर, नैबे आङो फार्स्टआवनो बेक साइडनिफ्राय भिडिअ'खौ माने सिंनिफ्राय भिडिअ'खौ होग्रोगोन। ओमफ्राय फ्रन्ट साइडनिफ्राय आं फट' लानायखौ खिन्थिनोसै आरो। जोबोर साफा जादों, नायदो। स' लोगोफोर, नोंथांमोना नुबाय गेटखौ। आरो मोनानि लाइटिं लागायबा आरो ओरैबायदि साफा नुबावगोन। स' दा आसा खालामो नोंथांमोनखौ माने फुजायाव लोगो मोनगोन होननानै। एबारो फुजाखौ बाहाय मोजाङैनो नायगोन, मानोना लकडाउनाव बोसोरनै बोसोरथाम ओरैनो थांबाय नालाय। जायखिजाया एबार मोननैल' जायगा जागोन आंनिया, बरबरि आरो बागानपारायाव एबार गल्डेन जुबिलि जागोन। बिसोरो 8 दिन ना 10 दिननि प्रग्राम लादों आरो। ओमफ्राय बरबरिनियाबो 1 तारिखनिफ्राय 8 तारिखसिम ओरै 8 दिननि प्रग्राम। स' आसा खालामो लोगोफोरखौ माने सोरखौबा लोगो मोनोब्ला माथो होगोन होननानै आसा खालामो। हायोब्ला सोरखौबा गय जाहोनोसै, पान जाहोनोसै। ना मा होनो लोगोफोर? हाब्लासो दै, माने फैसा थाब्लाबो जानोबो हागोन ना लोगोआव, बारा गेरेन्टि गैया। स' लोगो मोनबा माथो होदो लोगोफोर। माथो होआलासिनो ओरैनो माने नुनानैबो जेनेबा थांनाङा आरो, माथो होबानो जाबाय खेबसे। मोजां नाङो साबसक्राइबारफोरखौ लोगो मोनोब्ला। आंनि भिडिअ नायो होननानै मिथिनायफोरखौ माने बिराद माने साबायखर होनो नाजायो आरो। माने मोनसे अनखांनाय फैयो आरोना। स' मानोना नोंथांमोननि सायावनो नालाय, भिउवार्सफोरनि सायावनो, साबसक्राइबारफोरनि सायावनो इउटुब चेनेलनि जि बाय बांला जायो। आंनियाथ' जाथ'वाखैनो दिनै, मोननो जाथ'वाखै, मोनसिगोनसो होननानै बुंनांगोन आरो दा। स' बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना आंखौ नुयोब्ला माथो होबानो जाबाय। जा हायो होनोसै, गय जाहोयो, चक्लेट जायो, सोरबा चिप्स जायो। बारा गिदिर हाया नालाय, दा पेमेन्टखौनो मोनथ'वाखै। स' दे नोंथांमोना गेटखौ नुबायब्ला मोजां जागोन होननानै आसा खालामो। आरो खाथि खालानि जेसेबां लोगो दङ बिसोरखौबो लोगो मोनगोन होनना आसा खालामबाय आरो। ओमफ्राय दा बेखिनियावनो दोनथ'लायनोसै दिनैनि भिडिअ'खौ।